थांदानारे नंगौ नङा नाथाय जों गरम जाबाय आरो जों मोनसेयाव जेकेट खुबाय आंबो जेकेट खुबाय आरो नोंथांमोननि बे सेन्ट्रेल जुबिलियावहाय माखासे साउन्ड होगोन एक्टिंबो खालामगोन आंनिया बे आरो नोंथांमोननि सायाव दिन्थिगोन आङो दैज्लां बोथोर हाबबाला जेब्ला दैज्लां बोथोर हाबो मासे एम्बु दोङो बे एम्बुआ माबायदि गाबो बेखौ गाबना खिगोन आङो दै खोनासं दै मा एम्बु होनो बेखौलाय हा मा एम्बु होनो हा एम्बु फाथि ना मा होनो एम्बु फाथि बे गाबो आरो दै सानसेखालि आर्मिफ्रा जोंनि गामियाव थांबाय थानाय समायाव बन नायनो हानाय मानसिखौ लिंहरबाय आरो बिथांनि मुङा बुलाव आर्मी बोले ए कहाँ जगह इधर आ जाओ क्या नाम है मेरा नाम है बुलाओ हाँ अच्छा जी बताओ नहीं तो हम साहब को बोलेगा अरे मेरा नाम है बुलाओ कितना बोलेगा बुलाओ हाँ क्या बुलाओ है तब इन्ना मने बुलाओ मने बॉडी भाषा मतलब पुणे नरम्बा क्या बुलाओ हाँ मेरा नाम है बुलाओ कितना बोलेगा बुलाओ मेरा नाम है बुलाओ सब जाबे नाम सुनते के बुलाओ ले रहे दाबसे गामियाव बबा बबि बिया जानाय आरो बबा बबि नोंथांमोना मिथियोना बबा बबि बिया जानाय आरो दा बिदिनो गेजेर न'आव बिया होनो लाना फैबाय आरो दा पार्टिया स्टार्ट खालामबाय बियाखौ आदम आरो हावानिफ्राय जागायजेनबाय दा उनाव मा जाखो बबा बबि सानैबो हौवा आरो हिन्जाव गोजा सानैबो मा जाखो जेब्ला पार्टिया मेसेज होयो बिदाव जुनो ओंखारबाय बिथांमोना हिन्जावाबो उन्दुबाय फावनो आरो खुदिराव गलांनोसै आरो दाथ' सानबाय पार्टिया मा जाबावगोन माथो बिथांमोना उन्दुबायसो बेनिखायनो ओइ नोंसोर सानैया दिनैनिफ्राय फिलिलिं बुजिबायना माने माबायदि बुजायबावो नङा होमबा फिलिलिं माने गिया जानानै बुजायना होबाय आरो दा जोंनि गेजेराव मेथाइ नङा होमबा जोंनि गामियाव साथाम सेंग्राया ओरैबायदि मोसानाय माने बेलेग फर्मुला आरो मा मोसानाय बेखौ नोंथांमोन दिन्थिदो आङो दै बे मोनसे मोसानाय फर्मुला आरो बे मोसानाया मानो गोजौथिं नायदावनाय मोसानाय आरो सासे गोदारा बिदि मोसाबाय आरो बिथांनि मोसानाया बेलेग दङ आरो मोसाग्राफोरा आं बिथांखौ सोंबाय मा मोसानाय जाखो बे जाबाय गराय जोराबनाय मोसानाय होननानै बिथाङा आरो थामथि गादारा बिदि मोसानाय दै बिथांनि मोसानाया बेलेग आगोलावलाय आबै आबौमोना बिदि मोसायोमोन आरो बोराय बुरैफ्रा आं हमना गासैबो नोंथांमोना कम्पिउटार डान्स कम्पिउटार बनायनाय डान्स आरो माबायदि डान्स बेखौ नोंथांमोना खिन्थादो आङो दै कम्पिउटार बनायनाय मोनसे डान्स आरो
komputer fरायनाय मोनसे डान्स दे बियो komputer fरायनाय मोनसे डान्स आरो आं खालामनो गासिबो जाहा बेयाव सेकेन्ड आमुस दंफायो आरो सेकेन्ड आमुस बिथांखौ नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो सानदों आमुसा मा गामि नोंथांमोना मिथिया सिंगार मेथाइ खनग्रा आमुसा मा गामिनि नावगिरि दा बिथांनि जेरासखौ बे नोंथांमोननि गामियाव दङ आरो दे बिथांखौ आं सिनायथि होगोन आरो अननानै गसंना था आदाया एसे सिनायथि होगोन दे बिथाङा जाहा आमुसनि जेरासखौ बियो आमफ्राय नोंथांमोननियावबो जाहा आमुसनि बायदि बिथाङा दङ आरोना जास्ट एन्टारटेनमेन्ट Perelaisni नोंथाङा नुबाय नामा Perelaisni डान्स नुवाखैना आदसा नायदो होमबा दे फारसेथिं मावदों फारसेथिं मावाखै ना बेनो जाबाय Perelaisni डान्स आरो गोसा खालामनो हानाय गासिबो